जगेशआ लिउदिफगर मेम्बारा बोरै मोनखो बे सिगां बे मेम्बार नङा बिपिएफनिफ्राय 100 क्रर सासे सेंग्रायाव बा सासे मानसियाव जे 2 लाख करि होनो लानाय मोनसे युथफोरनि स्किम बेखौ लानानै जों दिनै रायज्लायगोन। स' हेल' गाइस फॉलो नोंथांमोन बरन थाबाय दिनै फैलायबाय फिन खेबसेबाव ससियेल मिडियानि माखासे भाइरेल टपिकफोरखौ लानानै रायज्लायनो थाखाय। स' खोथाया जाबाय जे ससियेल मिडियायाव मोनसे कल रेकर्डिं ओंखारदों जाय कल रेकर्डिंआव बर्थमान बहुद दावराव दावसि सोमजिगासिनो जे जोंनि मानिनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे सेंग्राफोरनो आं 2 लाख करि होगोन टटेल 100 क्रर जे सेंग्राफोरनो माबा मोनसे खामानि मावना जाथों होननानै जेनेबा बिदि होननानै मोनसे स्किम बनदों आरोना। स' बिखौ लानानै जोंनि खायसे खायसे जायगायाव फर्म रानदोंमोन। स' बे फर्म राननायावनो एकदम दावराव दावसि बारानिसाय बारा जागासिनो। थारमाने जाय मानसिया फर्म मोनाखै बिसोरो सोरनो सोरनो होदों फर्मखौ सोरनो होआखै बेफोरखौ खबर लादों लोगोसे फन खालामदों गावसोरनि बिपिएफनि जेनेबा बिसिडिसिनि हमना ला चेयारमेनफोरखौ हमना ला प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ फन खालामदों आरो। स' फन खालामनानै मानसिफ्रा मा खालामदों जे बेफोर कल रेकर्डिंखौ मा होनो ससियेल मिडियायाव ओंखारगासिनो। स' बेखौ लानानै मेन टपिकआ। स' दायो नोंथांमोननो आं मोनसे कल रेकर्डिं खोनासंगोन जाय कल रेकर्डिंजोंनो बे दावराव दावसिया बारानिसाय बारा जागासिनो। हेल' हेल' फंबाय आं नै गामियाव दं। ओमफ्राय बे फर्मआ मा सिस्टेमाव सफैयालै? फर्मआ गैयालै 6थाल'मोन माबानावसो दाखालिनो फिथा खालामना हरजोबदों नोंखौ। सोरनाव? हा? सोरनाव? बे जोंनिफ्रायनो हरबाय चेयारमेन माबानिफ्राय। माथो इउथ सिस्टेमाव सफैदों फर्मआ? है इउथ दङलै। मा सिस्टेमाव सफैबाय प्राइमारि इउथ चेयारमेन? प्राइमारियावसो फैदों प्राइमारि माबासो चेयारमेनफ्रावसो फैदों। ओमफ्राय चेयारमेना माथो मिन्थियासो होनलाबायदों मैयालाय। बेबायदि पाब्लिक प्लेसाव नों बेखौ मा खालामनो हायो? पाब्लिक पेजावथ' बुंनो हाया बे खोथाखौ जोंबो बरना मोना जों सिगाङावथ' स्रोदनो खोन्थानो हायोमोन ना इउथ सिस्टेमै। बेखौथ' एक्सुवेलि डिक्लेयार खालामखादों बेखार सेंग्राफोरनि थाखाय होननानैसो ना। नोङो हाजोबासै ना बेबो। हाजोबासै दे जोंथ' जेनेबा इलेक्सनाव खाथिनाय हिसाबै जोंथ' मोननांगौना बेखौ थाइसेबाबो। दालाय बिदि माखासोलै दे उनफ्राव माबादो हो। उनफ्राव नङालै नैबेखौनो फाइनाल खालामगोर मा जायो। बे गैलाना दिनै 5 थारिखआव जादों बेयो सारे दाखालि। भाइ दे बेखौ नों साबमिट खालामबाय अब्लाबोथ' एमाउन्टआ दाबो फैयाखैना। बबे एमाउन्टखौ? बे हरनायनि एमाउन्टआ दाबो सफैयाखैना ना सफैखांबाय? एमाउन्टआ सफैयाखैब्रा। होमबालाय माथो? नोङो जायहा बुस्थुखौ नोङो डकुमेन्टस होनानै माबाबाय बेखौ सोरनिफ्रायबो नों माबानो हागोन नामा? बेखौ मानो नों हानाय नङा दा। सोरनिफ्राय डकुमेन्टस होना हरखो सोर मानसिखौ नांगोन ना जोंनो बे देखायनांगोन ना। नोङो सोरबा सासेया नोङो सोरनि नामाव हरखो बेखौबो नांगोन ना जोंनो नेक्स्टआव जेन बिसोर मोना। मोना बिसोर मोनखाला आरो बिसोरनो नामखौ नांगोन ना दा नामखौ डिक्लेयार खालामना हो सोरनो होखो। बेफोरखौ नों नांबावगौब्रा। मा होनबावनो ओइ आदा बिदि नङालै खोनाबाय। बयबो खस्थ' खालामलायदों आंबो खालामदों नोंबो खालामदों। खोनाबाय? बे माबाग्रोदो बै सनजितमोनजों रायज्लायाखै नों सनजितमोनजों? आं रायज्लायाखै। बिसोरजों रायज्लायदो मिथिबाय? आं रायज्लायाखै बिसोरजों नोंथ' बिसोरजों खोन्थाहरनो हायोमोन ना इउथ हिसाबै फैनाय बे बुस्थुआ। बे सनजितमोनजों रायज्लायदे। सनजितमोनजों मा रायज्लायनो दाखालिनो सोंहरदोंमोन ना नोंथ' आं मिन्थियासो होनहरदों। बे समाव गैखायामोन ना मा? 5 थारिखआवनो फैनाय। 5 थारिख ना 9 थारिख? 9 थारिखआनोथ' नोंनाव दाखालि 18 थारिखआव सोंहरदों। है नङा। नोङा माथो डाइलखौल नायबानो जाबाय आं नोंनाव माला फन हरा। नङालै माबाखौ होनदां बेखौ हैद बे समाव सोङाखै नोङो। सोङाखै माथो सफैनाय सानथाम उनाव सोंदों नोंनाव। बेसेबां समाव सोङाखै दालां? सोङाखै माथोब्रा। खमसे खमथ' नों जोंनि गामियाव गांसे हरनो हायोमोन। आंनाव फैयाखैलै बियो आंनाव फैयाखै। सोरनि आखायाव फैया? बियो माबा माहायसो फैदों बे बिसिडिसिसो फैदों बियो। बिराद थगायलै नोंसोर आयु थैथों बे थोदस। थगायालै। थगायोबा नोंसोरखौ माबा माबि खामानिखौ खोन्थाहरो नामा आङो। सोरनि नामाव सोदों सोआखै जिखुनु जाया जोंनि गामियावबोथ' सासे ना सासे मोननांगोन ना।
देलै बिसोर उनाव जागोन दानो फन माबाफ्रा 6टा सफैबाय बे मानो खबर होआसै नोंथ' हरनो हाथारोमोन ना आयु थोद माबायदि मानसि नोङो आंनि आखायाव गैयाना बियो आंनि आखायाव गैयाना बियो चेयारमेनाबो होनो आं मिथिया प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया आंनि सेक्रेटारियाबो होनो आं आखायाव गैयाना मिथिया आरो इउथ प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया होमबा सोरनि आंनि आखायाव सफैखो दाखालिलाय माबादों आं नोंसोरनो सोलाजोबना होलायबाय थोद बेलाय अबेलै हा बेफोरबायदि माबागोन ना उनफ्राव जागोनलाय ना बे खनसेनो बयनोबो फोलोमजोबनो हायाना है जाया बेफोरो थोद फालानो फर्मजों सफैनाय मोनसे सुबिदा बियो बिदि सुबिदाथ' बयबो लुगैयोब्रा जों बादिनो होनायनि थाखायनो नोंसोर थैयाना प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा ना जों नोंसोरखौनो हेल्प खालामाखै ना नोंसोर ओंखारफायाखै दे एबार फैग्रोथोंसै दे फैग्रोथोंसै मानि बे फैसा हाबबा नांगोनथ' फाग्ला नों मालाय नों बख'बा नों हरगोन आंनि नामाव सोना हो साबेसे मानसिनो राननांगौ सोजोबगोन आं हरजोबगोन आं मिनिनाय खोथा नङा आंनि नामाव सो साबेसे मानसिनो नांगौ रानजोबगोन आं थाइसेबा मोन्थों जों खस्थ' मोनफानाय मानसिखौ देखायनांगोन आं हरजोबगोन आं खस्थ' मोनफानाय मानसिया सोर सोर गासिबो हरगोन आं नांगौबा आंनिफ्रायनो थांथों आंनि पकेटनिफ्रायनो रानना हरबावगोन आं बे 2 लाखआथ' 2 लाख आरो आंनि पकेटनिफ्राय हरबावगोन आं मानसिखौ आं देखायनांगोन नैबे इलेक्सनाव खस्थ' मोनफानाय होननानै दे खोनाबाय अबाव दं नोंलाय गामियावनो दंलै दहाय मानसिफ्रा लेंहरबाय थादों आयु थोद मारै बिदि खालामो नोङो जागोन दे आं नोंसोरखौ मालाबा ना खालामदों नामा नों सासे प्रेसिडेन्ट जालायनानै इउथनि जोंनोथ' खोन्थाहरनो हायोमोन ना नोङो नोंसोर मालाबा ना खालामफिनदों नानि खोथा नङालै खामानियावथ' ना खालामा रावबो खोनाबाय दा बिदि जाबाय नोंसोरथ' खबर होआसै रावबो दे जेबो नङा दे बेफोरखौ बांद्राय मावनाङा नोंसोरखौ मालाबाबो जों ना खालामखायाना आयु आरो बेफोरखौ माबा खालामनाङा बिदि नङालै बे एसे माबा सनजितमोनजों रायज्लायदो एसे आं सनजितमोनजों मानो रायज्लायनांगौ दे सोर सोरनो सोना होखो दे डिक्लेयार खालामना नामखौ खोन्थाहरलाय आंनो आं लाबायलै आं लाबाय नों लाबाय मोनसेया ओमफ्राय मोनसेया मोनसे गाला लाबाय गाला मोनसेया ओरै माबा मुस्लिमफोर लाहैबाय खावसे मुस्लिम सासेल' लांदों खावसे लाङाखै ओरै माबा लाबाय मा होनो जों लागोनि बै दाङरिया समिरन लाबाय मोनब्रै जाबाय दे आरो मोननैया दाङरिया दंसन लाबाय मोनबा थांबाय दे मोनसेया मोनसे जगेश लाबाय जगेशआ लौधिफगर मेम्बारा बोरै मोनखो बे सिगां बे मेम्बार नङा बे मेम्बारा बोरै मोनखो जाबायलै बे मेम्बारा बोरै मोनखो मा जाबायलै बे मेम्बारखा मारै मोनखो बेखौ ना मेम्बारफोरनोसो रानना हरदों बेखौ एबार मोनला बिसोरबो ओइ बिदि नङा बे कमप्लेन थांगोन फन रेकर्ड दंखायो हाजार होन मानिया आं बेखौ दे बे मेम्बारा बोरै मोनखो जगेशआथ' मेम्बार ना जगेशआ मेम्बार नङा मेम्बारब्रा मेम्बारा बोरै बिदि मोनखो बेखारनि माबाखौ हो मेम्बारा बोरै मोनखो मा दे फालानो दे होनबा जायाना मेम्बारा बोरै मोनखो बेखौ गाइडलाइन दं बेहाय मेम्बारा मोननांगौ होननानै नङाबा नोंसोरो हजाय गोजौ रायज्लायहैफिनबावदो दे जाबाय जाबाय दे नोंनि रायज्लायनाया फाइनाल जाबायना गोजौ रायज्लायहैनांगौ ना रायज्लायदो दे गोजौ रायज्लायदो नोंनि रायज्लायनाया फाइनाल ना आंना बेनो दे